खुलुमबाय बीटीसी बिसायख'थिया जानो थाखाय बारा सम गैला 2025 मायथाइनि सेप्तेम्बर दाननि 22 खालाराव बीटीसी बिसायख'थिया जानो थांगासिनो दङ आरो बे समाव जोङो गुबुन गुबुन समस्थियाव थांनानै बिजाथिफोरजों रायज्लायनाय बायदिनो थिग दिनैबो 30 नं खैराबारि बियाबाव इउपिपिएल हान्जानि बिजाथि धरणी बर' बिथांजों जों सावरायनो नागिरदों जिहेतु बिथाङा नैबे समाव गुबुन गुबुन गामि हाबनानै गुबुन गुबुन प्राइमारि गुबुन गुबुन ओनसोलाव थांनानै जिहेतु बिसायख'थि फोसावदिं मेल बे हाबाफारिखौ खालामगासिनो थिग बेबायदिनो जों नैबे समाव मोनथिनो नाजागोन जिहेतु खैराबारि 30 नं खैराबारि बियाबाव गोबां रायजो राजाफ्रा दायो गोदान मोखां नायनो लुगैदों थांनाय 17 बोसोराव बिपिएफनि सासन 5 बोसोराव बिजेपिनि सासन गोबां माने बेबायदिनो खैराबारि बाखिनि रायजो राजाफ्रा नायबाय नैबे समाव खैराबारियाव गोदान सासे बिजाथिनि मोखां नायनो लुगैदों जायखौ नेनानै दंगासिनो दं 22 सेप्तेम्बराव नोंथाङा नैबे समाव मा बुङो दिनै प्रमद बर' मानगोनां बिटिआरनि चिफ इउपिपिएल राजखान्थि दोलोनि आफादगिरि बिथाङा 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बिटिआर गोदान गोरोबथा खालामनायनि गेजेरजों दिनै बिटिआर ओनसोलाव सान्थि फैदो जौगानाय फैदो जोंनि लाइमोनफोरा दिनै मोनसे गोथों लामाजों थांगासिनो दङ सोलोंथाइ बिथिङाव फारफ्रोमबो बिथिङाव दिनै जौगानायनि मोनसे लामाखौ बिथाङा होदों दा बेखायनो दिनै बे बिटिआरआव दिनै बिसायख'थिनि मोनसे परिबेस बे परिबेसावहाय जोंनि खैराबारि समस्थियावबो दिनै रायजो राजाया लोब लोब ओंखारबोदों मोनसेल' सार्थ प्रमद बर'आ जिहेतु मोनसे कनसेप्ट लानानै खामानि मावगासिनो दङ जे बिटिआर मडेल अफ बा बड'लेण्ड मडेल अफ पलिटिक्स बड'लेण्ड मडेल अफ पिस आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा मावफुंनाय दा बे हिसाबै रायजो राजाफोरा मोनसे दायित्व थानायनि थाखाय थांनाय समावहा थांनाय 2020आव बिजेपिनो बिपिएफनो भट होदोंमोनब्लाबो बा किसु संख्यक जोंनि रायजो राजाफ्रा बे खेबाव बिथांमोना प्रमद बर'नो भट होनो थाखाय बिथांमोना थिरांथा लादो ट्रेक्टरनि सुबैयाव बिथांमोना इउपिपिएलनो भट होनो थाखाय थिरांथा लादो जाहोना मोनसेयानो जे जोंनो गोजोन नांगौ हारिया जौगालांनांगौ दा बेनि थाखाय दिनैनि परिबेसाव गुबुन पार्टिनि जेबो माने देरहानायनि परिबेसखौ जों नुवाखै मानो होनबा बिपिएफआ 2020आव 17टा सिट मोनदोंमोनब्लाबो दिनै बिथांमोननि गाहाय आफादगिरि बिथाङानो देबोरगावआव आरो 14 चिरां दुवाराव मोननै समस्थियाव गेलेदोंब्लाबो बिथांनि देरहानायनि खुनु निश्चयता बे समाव नुजायाखै आरो बिथांनि दैदेननायखौ मोजां मोनैनि थाखाय आरो बिथांनि सरकारनि समाव बिथांनि पार्टिनि दैदेननायावनो गोबां जानाङि जाथायफोरा जालांदों दा बेफोरखौ रायजो राजाफ्रा मोजां मोनाखै दा बे लेखायनो दिनै खाम्फा चन्द्रनिफ्राय लाना हितेशनिफ्राय नेर्सोननिफ्राय लानानै गोबांथार गिदिर गिदिर माने बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै इउपिपिएलआव जगदान खालामबाय दा बे हिसाबै इउपिपिएलआ दिनै से नाम्बाराव थानाय मोनसे राजखान्थि दोलो दा दिनै गुबुन पार्टिनि जेबो परिबेसखौ जों नुनो मोनाखै फैबाय थानाय 5 बोसोरनि थाखायबो प्रमद बर' मानगोनां बिथाङा चिफ जानो थांगासिनो दङ आरो ट्रेक्टरनिनो इउपिपिएलनिनो सरकार जानो थांगासिनो दङ दा बेखायनो रायजो राजाया दिनै खैराबारिनि रायजो राजाया मोनसे सिद्धान्त दङ जे बे बारावहा इउपिपिएलनि बिजाथिखौ ट्रेक्टरखौ माने गोबां भटआवहा देरहानो थाखाय बिथांमोन साखाफारा जाना दङ बे थासारिखौ दिनै जोङो नुनो मोननाय जादों फरायसा आफादनिफ्राय डाइरेक्ट एन्ट्रि पलिटिक्सआव बा राजखान्थि हान्जायाव आरो हाबनाय लोगो लोगोनो नोंथाङा दिनै बिजाथि महरै नोंथाङा दायो खैराबारि समस्थियाव गेलेनो थाखाय रेडि जाना दङ पलिटिक्सआ जोंनि सोमावसारनायजों थोंजोङै सोमोन्दो दं जोंनि सोमावसारनाय बा जोंनि दाबि दावायानो जोङो राजखान्थिजों सोमोन्दो थानायखाय 91 2011 माने 2001 बेबायदिनो जोङो बिसायख'थिफोराव थोंजोङै बाहागो लाबोदों जोंनि सोमावसारनायखौ जाफुंसार खालामनो थाखाय बेयो गोदान बाथ्रा नङा दा बेखायनो आंबो मोनसे समाव फरायसा आफादाव दङमोन दिनै फरायसा आफादनि गेजेरजोंनो जोंनि सोमावसारनायनि आफादफोरजोंनो दिनै सुक्तिया जाबाय सुक्तिखौ मावफुंनांगौ दा बेखायनो फरायसा आफादाव मोनसे समसिम जों माने खामानि मावोबा जोङो बेयाव थायो मानो होनबा मोनसे समाव जयेन जायो मोनसे समाव ओंखारखानांगौ जायो दा बे मोनसे जोंनि मोनसे परिबेस बेखायनो आंबो फरायसा आफादनिफ्राय ओंखारबाय होननानै जे मावनांगोनां बिबानफोरा जोब्बाय बेथ' नङा दा बेखायनो जोंनि सुक्रु रुपायनि थाखाय राजखान्थि भाबै सोमायसारनाया थांगासिनो दंबाय थायो दा बेखायनो आङो पार्टियाव हाबोबा सोरजोंबा रायजागोन सोरजोंबा बांसाव जागोन होनना मिथिब्लाबो जों बिनिफ्राय एरायनानै थानो हाया दा बे सोमावसारनायखौ बाहागो लानानै 5,000निख्रुइ बांसिन बर' फिसाफ्रा मुंख्लं जालांबाय दिनैनि सोमावसारनायनि केरेक्टारा जाबाय नों सोरजोंबा बुंजानो हागौ सोरजोंबा रायजानो हागौ बै समनि माने मुभमेन्टनि केरेक्टारा जाबाय नों पुलिस मिलिटारि प्रसासनजों नोंनि जिबननि निरापत्ता गैयामोन दा बेखायनो जोंहा मोनसे दिनैनि जेनेरेसनाव मोनसे दायबद्धता थानायनि थाखाय दिनै पलिटिक्सआव जों फैनो गोनां जादों दा बे हिसाबै खामानि मावनायनि थाखाय हयथ' बेबायदि परिबेसखौ नायनायनि थाखाय हयथ' गोदानै जयेन जादोंमोनब्लाबो केन्डिडेट हिसाबै चिफ सारा बा हाइ कामान्डआ जोंनि लकेलनि जोंनि मेलेमजिबि रायजो राजा बिथांमोना हयथ' मोनसे सिद्धान्त फैदों खोमा जे बिजाथि महरै आंखौ माने दिनै बिथांमोना दैखांदों दा जेखियानो जाथों मानो बिबान
केन्डिडेट हिसाबै दा बिबान मोननाय हिसाबै दायो बिबाना बांबाय आरो रायजो राजानिबो मदद नांगोन। दा बिसोर फैबाय थानाय समाव जोङो खौसे जिहेथु खामानि मावबाय थादों आवगायलांदों निस्सय जोङो देरहागोन बेखौ आङो रोखायै नुहुरदों। खैराबारि समस्ति 37 नं खैराबारि समस्तियाव जिहेतु गोख्रों नेता दङ बिजेपिनिफ्राय बिपिएफनिफ्राय आरो थाखायै बोलोयै बिथांमोना गोबां स्ट्रं। नैबे समाव धरनि बर' हिसाबै थाखायै बोलोयै बेसेबां स्ट्रं जाना दङ? फैसा थाखाजों जोंनिया माने रिलेट जाबोआखै। फैसा थाखा लानानै रावबो लिडार बानायाखै। धोनि दुखियाखौ नायनानै एबसुनि लिडार बानायाखै, एमएलए बानायाखै। बे सम आरो थासारिया एबसुनि लिडार बानायदों, सम आरो थासारिया एमएलए मन्त्रि मोनला बानायदों। बेनिखायनो दिनैनि थारिखआव जेसेबां पावारफुल पजिसन मोनाखै मानो मोनना थायाखै मानो जायफोरा खिन्थु बिथांमोना दिनै बे पजिसनाव मोनफैनानै जेरैबायदि रायजोखौ माने जोथोन लानांगौमोन, सोमावसारनायाव अंखिदार जानांगौमोन, गावसोर सोमावसारनायखौ जायगा गेरा मानसिफोरा दिनै 30 बोसोरनि उनाव सोमावसारनायनि उल्था जाफैदों बिथांमोना। बेनो जोंनि थाखाय दुर्भाग्यजनक। बेनिखायनो बिथांमोननि फैसाया जोंनि थाखाय बर' जाथिनि थाखाय मेटार नङा। बिथांमोना जोङो दिनै भाग्यक्रमे गोबांनि गेजेराव त्याग खालामनायफोरनि गेजेराव जोङो लाकिलि सोरबा इएम जादों, एमसिएलए जादों, सोरबा टिकेट मोनदों। खिन्थु जोङो दिनै पजिसन मोननायनि उनावहा जोंनि इसुनिफ्राय जातिनिफ्राय दोरोदलांनायासो जोंनि थाखाय दुर्भाग्य। बिनि थाखायनो जोंहा आगोलाव माने इएम जालांनाय केन्डिडेट बा सोरबा बिजेपिया खोब नेसनेल पार्टि होननानै जोंहा बेबायदि इउपिपिएल प्रभाब खोलैगोन बे नङा। जों जातीयताबादनि धाराजों राजखान्थिखौ खालामदों। दा बे हिसाबै बर' रायजो राजाफोरा सांग्रां सोर लिडारखौ मा जायगायाव दोननांगौ, सोर लिडारखौ गोजौआव लाखिनांगौ, सोर लिडारखौ गाहायाव दोननांगौ। फैसा थाखाया जोंहा जेबो माना गैया। फैसा थाखाया जोंहा नांगौ मानसिनो, खिन्थु फैसा थाखानि जोंहा दिनै बर' रायजो राजाफोरा भटखौ होनाय होयिखौ सिद्धान्त लाया। बिथांमोननो जोङो सलुसन नांगौ आरो सलुसननि जाबाय जोंहा आल्टिमेट बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ मावफुंनांगौ। बेनि थाखाय इउपिपिएलनि बिजाथिफोरखौ देरहानांगौ। 40टा समस्तिनि बोथोराव 35टा समस्तिनि बिजाथिफोरा दिनैनि थारिखआव बिसायख'थि जायोबा देरहानो थांगासिनो दङ। दा बेखायनो दिनै जातीयताबादनि धाराजों दिनै राजखान्थिया सोमावसारनायनि धाराजों खारगासिनो दङ। दा बेखायनो जोंनि समस्तियाव जेसेबां गिदिर पार्टियानो थायाथों, जेसेबां थाखा फैसा थायाथों मानो, बिथांमोननि तुलनायाव आंहा जेबो गैया बिदि होननानै जे बिराद दुरबल बेबो नङा। दा बेखायनो रायजोआ सिद्धान्त लादो जे जोङो देरहागोन आरो देरहागोनाव बिथांमोना जेनगोन बेयो रोखाखा। नोंथाङा गोबां बेस्थ', अब्लाबो आं नोंथांनियाव आरो मोननैसो गुसुङैनो फिननायखौ लुगैगोन आरो नोंथांनियाव सोंनो लुगैदों। जिहेथु नैबे समाव खैराबारि बियाबजों लोगोसे गुबुन गुबुन ओनसोलाव दायो इउपिपिएल हिसाबै गोबां माने केन्डिडेटफोरा बा इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरा दायो खामानि मावनाय नुगासिनो दङ। दा बे समाव खैराबारि बियाबाव हथात नोंथांनो थाखाय मा जाहोनाव भट होनांगौ खैराबारि बाखिनि रायजो राजाफ्रा? मोनबा गेरान्टि नोंथांनिफ्राय आं मिथिग्रोनो लुबैबाय। गेरान्टि होनो गोनां दरकार नङा। जोंनि खैराबारि बा बिटिआरबासि रायजो राजाफ्रा जिबननि निरापत्ता जिबनखौनो गेरान्टि हिसाबै लाबोदो बिथांमोना। बे गेरान्टिया जाबाय आल्टिमेट सुप्रिम सेक्रिफाइस खालामदो जों इसुनि थाखाय, सोमावसारनायनि थाखाय, जोंनि जे आल्टिमेट गल बेनि थाखाय। दा बेखायनो बेबायदि इसु इमान नांसआ, जोंहा इसुआ अलरेडि जोंहा दंखायो। दा दिनैनि जेनेरेसनाव जों बिबानसो मोनदों। दा बेखौ आबुं महर होनो थाखाय दा बेयाव जों बयबो बाहागिदार जानांगौ। बेनिखायनो नों बेयाव बाहागिदार जानांगौ समाव बाहागिदार जायालासिनो नोङो उल्था मावोबा बिनि फिथाइया नोंनियाव उल्थायानो गोलैखागोन। दा बेखायनो दिनैनि जेनेरेसनाव बेबायदि आङो माबा नुसुआखै। साफा सानैया हयथ' गावनि लाबालाबनि थाखाय बेबायदि माने पलिटिक्सआव बाहागो लानो हागौ। खिन्थु आं बिदि जोंनाव गोहोम खोलैनो हानाय, जोंखौ फेजेननो हानाय बेबायदि थासारिखौ आङो नुनो मोनाखै। दा बेखायनो मोजांखौनो नुहुरदों। फैबाय थानाय समावहा जोङो गोबां माने भट लानानै देरहागोन बेखौ आङो रोखा नुहुरदों। जोबथा सोंथि खालामनो सानबाय, जों गोबां समाजथियाव गोबां बियाबाव माखासे दैदेनगिरिफोर थांनाय समनि बिपिएफ सासन खालामनाय, इउपिपिएल सासन खालामनाय बा बिजेपिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ जों नुयो जे बिसायख'थिनि सिगां रायजो राजाफोरनो गोबां खोथा होयो जे नैखौ मावगोन नैबे खालामगोन, हारिनि थाखाय गुबुन गुबुन हारि माहारिनि जेंना जेंसिखौ बोस्रांना होगोन, माखासे खोथा बुङो। नैबे समाव धरनि बर' हिसाबै फैबाय थानाय समाव जुदि नोंथाङा बे खैराबारि बियाबनिफ्राय 37 नं बियाबनिफ्राय जुदि नोंथाङा प्रतिनिधि हिसाबै इउपिपिएल हान्जानिफ्राय एमसिएलए बा इएम महरै नोंथाङा जुदि देरहालाङोब्ला नोंथांनि जिथु प्रतिनिधि होनाय, नोंथांनि जिथु खोथा होनाय रायजो राजाफोरनो बियो सोलायगोन नामा? मानोना होनबा जों गुबुन गुबुन बिजाथिफोरखौ जों बेबायदि सोलायनाय नुयो। बे स्वाभाबिक बेबायदि माने मानसिखौ लानानै जागोन जायाखै साननाय बे परिबेसा थाखायो। मानो होनबा गोबां आगोलाव बेबायदि गोबां बाथ्रा बुंलांबाय, दैदेनगिरि फैबाय, गोबां बाथ्रा बुंबाय, गोबां मावनो हायासै, खोथा बाथ्राखौ बुंबाय। खिन्थु दिनैनि थारिखआव जोङो मोनसेल' एजेन्डाजों खारबाय थादों जे बिटिआर सुक्तिनि दफा मावफुंनांगौ, आन्दलननि धाराजों सोमावसारनाय खारबाय थादों। दा बेखायनो मानसिफ्रा
माबा माबि मोनसे नांगौ माबाबो गैसोआ रायजो राजाफोरा बिथांमोना हा हु दोङो जानो लोंनो गासैबो दोङो दा बेखायनो बिथांमोना गाव हिसाबैनो एस्टाब्लिसखा गोख्रोंखा दा बेखायनो बिथांमोनखौ माबा मोनसे प्रल'बन होनानै माबा मोनसे खालामनांगौ बेखौबो नुसोआखै आरो जाथि हिसाबै माबायदि आवगायलांनांगौ बिनि थाखाय मास्टार प्लेनखौ जोंहा प्रमद बर' मानगोनां बा जोंनि इउ पि पि एल राजखान्थि दोलोआ बेखौ थांखि लानानै खामानि मावगासिनो दङ दा बेखायनो आङो सानदों बेबायदि एसेबां माबा माबि गिदिर एजेन्डा लानांगौ खोथा गैया जों जातीयताबादनि धाराजों फैदों बेजोंनो जोंनि न'खर समाज हारिया जौगालांगोन बेखौल' नुदों आरो बे समाव आं बारा बुंसोनो सानाखै देरहाखांनो होग्रोदो देरहाखांनायनि उनावहा रायजोआ जोंहा सिन्था खालामगोन ओनसोला सिन्था खालामगोन मा मावनांगौ मा मावनाङा बेखौ उननि पर्यायाव जों बुंसिगोन दा बे समाव आं बारा बुंनो सानाखै आं बेखिनिखौ बुंबाय। साबायखर थाबाय नोंथांनिसिम जिहेतु नोंथाङा गोबां बेस्थ' जानायनि गेजेरजों जोंनि बड'लेण्ड टाइम्सआव सम होबाय बिनि थाखाय आं नोंथांखौ साबायखर बावदों आरो आसा खालामदों मिजिंथिदों फैबाय थानाय समाव 22 सेप्तेम्बराव जिहेतु भट होनाय जागोन आरो 22 सेप्तेम्बरावनो भटनि रिजाल्टआ फोसावगोन बेयाव नोंखौ इउ पि पि एल हान्जानिफ्राय खैराबारि बियाबनिफ्राय सासे एमसिएलए महरै जाहाथे रायजो राजाफोरा देरहाहरो बेखौ आसा खालामबाय आरो जोंबो नोंथांखौ सासे प्रतिनिधि हिसाबै मोनगोन फैबाय थानाय समाव बेखौ आसा खालामनानै दिनैनि जि सावरायनाय हाबाफारि बेखौनो फोजोबबाय थेंक इउ।